खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ फिन बरायबावबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय गोदानै राशिखौ लानानै फैलायबाय। दिनै 31 जुलाइ 2026 आरो दिनै शुक्रबार। बे गोथार शुक्रबारा धोन आरो जौगाथायनि देबि लक्ष्मीजों लोगोसे शुक्र ग्रहखौ बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानस्रिखौ मिथिना लाग्रो दिनै। खस्थ' आरो नाजानायानो खाफालनि मोनफ्रोमबो फांथेनाय दरजाखौ बेखेवग्रा साबि। जेराव सैथो नांथाबनाय आरो गोथार बिखा थायो, बे समाव देबि लक्ष्मीया गावनो लोगो हमनो फैयो। बिमा लक्ष्मीनि सायाव नोजोर हो आरो गावनि साननि जागायनायखौ मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय मा लक्ष्मी एबा ओम नमः लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना बोर मोनगोन आरो बिमा रानिनि अननाया अरायबो नोंथांजों थाबाय थागोन। गिबियावनो दङ मेष राशि। बे गोथार शुक्रबारनि फुंबिलियाव नोंथांनि जिउआव गोदान रांखान्थियारि गोहो आरो गोसो बोहोनो हानाय लाबोगोन। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि आरो गोख्रों थिरांथाफोरा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ जोबोद गोहोम खोख्लैगोन। आरिमु, फेशन एबा मिडिया दारिमिनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गोदान रादाय मोननो हागौ। नखरनि आबहावाया अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। मोनाबिलिनि समाव मोजां मोनग्रा मानसिफोरजों मोजां मोनजानाय जागायनाय थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना बरायनाय, सुखु सुबिदा आरो रांखान्थियारि दिदोमथिनि सान जागोन। भगबान शुक्रनि अननायजों नोंथांनि थालांनाय खामानिफोरा मोजाङै जोबगोन। आयनि गोदान फुंखा बेखेवगोन। गोदान फालांगियारि बाहागोगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। हाबा जानाय जिउआ गोदै आरो अनजाथाव जागोन। सावस्रिनि हिसाबै साना जोबोद मोजां जागोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो गोदान सानस्रिया नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय जोबोद सिगां लाखिगोन। मावख'आव गोबाव समनिफ्राय थालांनाय लेखा बिलाइनि खामानिखौ गोरलैयैनो फोजोबगोन। रांखान्थियारि बिथिङाव साना गोजोनथाव जागोन। स्टक मार्केट एबा दोनथुमनाय स्किमफोराव सांग्रां महरै सानथांखि खालामनाय रां थिसननाया मुलाम्फा होगोन। नखरनि बैसोगोराफोरनि बोसोनआ नोंथांखौ थार लामायाव लामा दिन्थिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनो नांगोन आरो आबुङै बाहायथाव राहा आजावनो नांगोन। खामानि थिलियाव लोगोफोरजों दावराव दावसि जानायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानियाव गोसो हो। राङारि लेनदेनजों सांग्रां जा। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोआरि मेंनायखौ खमायगोन। मोनाबिलियाव मोनसे गोदान जागायनाय सम हगारनाया जोबोद गोजोन लाबोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मान सन्मान आरो समाजारि बेंखनाव महत्वपूर्ण जौगानायखौ नुनो मोनगोन। खुंथायारि खामानि एबा राजखान्थियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोबां जाफुंसार जानो हागौ। गोदान अर्डार मोननायाव फालांगियारि दावबायनाया हेफाजाब होगोन। न'आव गथ'फोरनि जौगानायखौ नुनानै नोंथाङा गोजोननाय मोनगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। नोंथांनि गोख्रों मेगन आरो खामानिफोरखौ सामलायनायनि रोंग'थिया दिनै मावख'आव नोंथांखौ बाख्नाय होगोन। बायजो हादोरारि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर थांखि मोननो हागौ। गोजाम थालांनाय रांखौ फैफिननायजों लोगोसे रांखान्थियारि थासारिया जौगागोन। हाबा जानाय जिउआव गोजाम गाज्रि आखुआ गोमालांगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनाया गोथौसिन जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि। दिनैनि साना समायना आरिमु आरो डिजाइनिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे साननि एबा सनानि सान जागोन। फालांगियारि बिथिङाव गोबां मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों माखासे रंजाथाव खामानि एबा शपिं खालामनायाव रां बाहायफानो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां मोनलायनाया बांगोन। दिनैनि सावस्रिया आबुङै मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोजा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सोदोब आरो रावनि गोराथिखौ लानानै सांग्रां जानांगोन। मावख'नि बाथ्रा रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि थि खालामनाय थांखिफोरखौ मोनफुंनायावल' गोसो हो। गारि सालायनाय समाव बांसिन सांग्रां जा। गोब्राब थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि बोसोन होनाया जोबोद गोहोम गोनां जागोन। मोनाबिलियाव मेडिटेशनआ गोसोआरि नारसिनथायखौ खमायनायाव मदद होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा
मारुन गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गोब्राबसिन खामानिफोराबो गोरलैयैनो सुस्रांजागोन। दिनैनि साना फोरोंनाय, बिजिरसंनाय आरो आयेनजों नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। मोनसे गोजाम आयेनारि नांज्लायनाया नोंथांनि फारसे सुस्रांजायोब्ला गोजोननाय मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। बेलासे समाव बाहागिफोरनिफ्राय गोजोनथाव खौरां मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 7, खाफाल गोनां गाबा गोमो गाब आरो खाफाल गोनां दिगा सा-सानजा। मकर राशि नोंथांनि बावसोमनाय आरो खस्थ'नि फिथाइया दिनै नोंथांनिसिम थामान आरो सिनायथि महरै फैगोन। बेंकिं एबा फाइनान्सआव खामानि मावग्राफोरनि थालांनाय खामानिफोरखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। फालांगियाव गोदान आदब बाहायनाया मुलाम्फाखौ 2 गुन खालामनो हागौ। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो थि समाव आदार जा। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानि बोर मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 10, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला। कुम्भ राशि दिनै नोंथांनि गुबै सानस्रि आरो मेलेमारि गोहोआ नोंथांखौ समाजाव मोनसे आलादा सिनायथि होगोन। नोंथाङा गोदान लोगोफोर बानायगोन जाय इयुनाव फालांगियारि मुलाम्फा लाबोनो हागोन। नोंथाङा सिगाङाव लानाय राङारि थिरांथाफोराव मोजां फिथाय मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआ खाथि सोमोन्दोजों आरो रंजानायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सोमोन्दै खुसि मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ गावनि नखर आरो नखरखौ समायना खालामनाय आरो धोरोमारि खामानिफोराव बांसिन गोसो थागोन। गोदान न' एबा सम्पथि बायनायनि थाखाय बेयो मोनसे जोबोद गाहाम सान। गेदेरफोरनि दैदेननायाव जिउनि मोनसे गिदिर जेंनाया सुस्रांजागोन। मोनाबिलियाव धोरोमारि थावनियाव सम हगारनाया इसिङारि गोजोननाय लाबोनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 12, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। अब्ला लोगोफोर बेयो जाबाय 31 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै मा लक्ष्मी लिरना लाथार। धोननि मोदाया नोंथांनि न'खौ सुखु, खुसि आरो जौगानायजों बुंफबहोगोन। जों गाबोन गोदान राशिफल लानानै फिन लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। नोंथांमोनखौ साबायखर बावो आरो दिनैनि साना मोजां जाथों।